Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' नोंथांमोन जों दिनै मोनफैलायबाय भैरबकुन्द'आव माने SSB GDनि कनस्टेबलनि जिथुनाखि फ्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं सोलिगासिनो दङ। बेखौनो जोङो माने दिनै बारनाय माने हाइ जाम्प लं जाम्प जागोन आरो। दा नोंथांमोना देखायलांगासिनो दं आं। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। थ' नोंथांमोना नायनो हागोन बेयाव माने माखासे जोङो किसुमान गाइडलाइन्स फोरोंगोन आरोना थिउरि। नोंथांमोना नायनो हागोन बेयाव माखासे थिउरि फोरोंनो नागिरदों बोरै एग्जामखौ होनांगौ। नैबे प्रोजेक्टराव फोरोंगोन जोंहा। ठीक है, 3 मीटर का आपको लॉन्ग जंप करना पड़ेगा लड़कों को और 3 मीटर तो करना पड़ेगा लड़कियों को। गोला भी फेंकना पड़ेगा आपको, शॉर्ट पुट इसको बोलते हैं। 7.62 kg का आपको उसको फेंकना है और 4.5 मीटर तक फेंकना है लड़कों को। 100 मीटर का रेस होगा 16 सेकंड का लड़कों के लिए और 100 मीटर का रेस होगा लड़कियों के लिए 18 सेकंड में कंप्लीट करना है उनको। फिर 800 मीटर का रेस होता है जिसको 3 मिनट 45 सेकंड में लड़कों को कंप्लीट करना है और जो लड़कियों को 4 मिनट 45 सेकंड में करना है। तो ये हुआ एक मोटा मोटी आपको फिजिकल का क्या क्या रिक्वायरमेंट है, आपकी लंबाई कितना चाहिए, हाइट कितना चाहिए और आप लोग का उधर वेट भी होगा और लॉन्ग जंप हाई जंप वो भी करवाएंगे आपको और चेस्ट की नपाई होती है वो भी होगा और उसको फुलाने के साथ कितना आपका 5 सेंटीमीटर फुलता है नहीं फुलता है वो भी आप अपना नोट कर लेना। नोंथांमोना नायनो हागोन नै जों दिनै बारसिगोन आरोना नैबेयाव बारनो होगोन बारनो होजोबसिगोन जोंखौ नायलांबाय था बारनो होसिगोन लाइनाव थाबाय नैथिंबो नायनो हागोन बारनो थाखाय रेडि जोब गासिबो नोंथांमोन नै बारनाया बेयावनो जागोन आरोना दिनै। नोंथांमोन जोंखौ दिनै बारनो होसिगोन आरोना मैया खारनाय जाखांबाय दिनै बारसिगोन जोङो गासिबो लाइनाव दंजोबो नै नायनो हागोन नोंथांमोना आंनि उनावबो दंजोबो नै बैथिं माने सिख्लाफोरबो दं आरोना नायनो हागोन नै सिख्लाफोरबो दङ गासिबो बारनो थाखाय रेडि आरोना। नै बेखौथ' सिनायखायो बयबो जौनिसिन सिनानै नोंथांमोना नै बिथाङाबो बारनो थाखाय रेडि जाबाय आरोना लाइनाव। थ' नोंथांमोन बारनो थाखाय गासिबो रेडि नैबेनो बारग्राया नैबेनो आरोना बेयावनो बारसिगोन जोङो नायबाय थादो नोंथांमोना। आं दा नै एसे उनाव दङ माखासेखौ बारहोग्रोनोसै नैबिथिं सिख्लाफोरबो दङ ओमफ्राय माखासेनि बिसिना माने माखासे अजन ओमफ्राय बिथिंजाय हाइटखौ सुवाखैमोन बिसोरखौ दा बिसोरखौ सुनानै माबासिन आरोना नैथिं बारहोगोन जोंखौ दायो दे बारगोरदो रेफारि सुबाथाय बारसिगोन लागाव बारबाय जोंहा लागाव माबा मोनसे नोंथांमोन दायो आं बारसिगोन मिथिबाय आंनि बारि फैलायबाय। थ' नोंथांमोनाथ' नुखाबाय आंनि बारनायखौ दायो बारखांबाय आङो दायो लं जाम्प बारबावसिगोन नोंथांमोना नायलांबाय था मिथिबाय। थ' नोंथांमोन जों दायो माने हाइ जाम्पखौ बारखांबाय दायो लं जाम्प बारसिगोन सारा आंखौ माने डाबल बारहोदों आरोना मानो होनना बुङोब्ला आङो एसे मोजां बारनानै देखायबायना बेनि थाखायनो दा बारबावसिगोन जों लं जाम्प नायनोसै लं जाम्पखौ बेसेबां गोलाव बारनो हायो नायबानो जाबाय नोंथांमोना। थ' नोंथांमोन जों माने हाइ जाम्पखौ बारखांबाय दायो लं जाम्प बारसिगोन आंनि उनाव गोबां दङ नै जोंहा लं जाम्प बारनो थाखाय। नोंथांमोना बेसेबां बारनो हाखो? आं बारा माने गोजौखौ बारनो हायाखै माने मिडियाम आरोना मिडियाम बारबाय आरोना थेवबो फार्स्ट जाबाय ना दे दायो लं जाम्प बारनोसै ना लं जाम्प आगानो नागिरदों दे मै बायदि बारखागोन दा बेसेबां नायनोसै दायो दे थिगानो जों दायो माने जोंथ' टाइगार बायदिसो बारो बेलेग डेन्जारसो मोसाया जेरै बारो बिदि बारगोन जोंबो नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ थ' नोंथांमोन नायनो हागोन दायो लं जाम्प जोंहा स्टार्ट खालामबाय लं जाम्प बारगासिनो दङ नै नायनो हागोन नोंथांमोना बेयाव जोङो 16 फुट बारनांगौ दै 16 फुट मिथिबाय 16 फुट 17 फुट बारनांगौ होमबासो एक्सलेन्ट मारिनो हागोन नोंथांमोना
एसे गोसो होनानै बार दा जोंहा नै लाइनाव गासिबो दंजोबो बिथांमोना दे थेंक इउ शेयार खालामनो मिथिबाय दे नै साबसक्राइबार लोगो मोनदों नोंथांमोनाबो सापर्ट खालामलाय बिदिनो आं माने मोजां भिडिअ लाबोबाय थागोन नोंथांमोननि थाखाय मिथिबायना नै बारगासिनो दं जोंहा दे मास्कखौ ब्रा मास्क दे बारदो थ' नोंथांमोन नै जों बारखांबाय माने आंनि बारनायखौथ' नुखाबाय दा नोंथांमोना दा भिडिअ नुसिगोन मिथिबाय जों बारखांबाय बिथिंजाय माखासे सिख्लाफोरबो बारनो थाखाय रेडि सिख्लाफ्राबो बारनो थाखाय रेडि दा सेंग्राफोरा नै बारगासिनो दङ बिसिना हाइ जाम्प हाइ जाम्प बारखांनायनि उनाव बिसोरखौ लं जाम्प बारहोगोन आरो ना बेयाव हाइ जाम्प बारगासिनो नोंथांमोन बेयाव हाइ जाम्प बारखांनायनि उनाव लं जाम्प बारहोगोन बिसोरखौ सिख्लाफ्राबो रेडि गासिबो बारनो थाखाय नोंथांमोना नायनो हागोन नै सिख्लाफ्राबो बिसोरो सेंग्राफोर बारखांनायनि उनाव सिख्लाफ्रा बारगोन आरो ना दायो सेंग्राफ्रा बारगासिनो दं नै जों बारखांबाय नै बारग्राफ्रा गासिबो रेडि नै नोंथांमोना नायनो हागोन गासिबो बारनो थाखाय रेडि दे बिसोरो नै आं थांसिगोन नोंथांमोना नायनो हागोन सिख्लाफ्राबो गासिबो रेडि बारनो थाखाय नै बेसेबां गोलाव बारनो हागोन नोंसोरलाय नाय गासिबो बिसोरो बारजोबगोन आरो ना दायो जों बारखांबाय जों थांसै जोङो बारखांबाय थ' नोंथांमोन जों बारखांबाय जों 17 फुट बारबाय मिथिबाय 17 फुट जों माने 17 फुट बारखांबाय बे हायाखै रावबो हायाखै जों डेन्जार माने टप 1 आव दङ दायो नोंथांमोना नायनो हागोन आं बारनायखौ देखायगासिनो माने आं दा नुसिगोन नोंसोरो भिडिअआव दिनै जोब्बाय आरो बारनाय गोजौ बारनाय गोलाव बारनायखौ होबाय दिनै नोंथांमोना जायफोर आंनि चेनेलाव दिनैसो गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना मिथिबाय आरो आं माने मोजां नोंसोरनो नटिफिकेसन बायदिसिना एग्जामनि बागै नोंथांमोननो आं लाबोबाय थागोन नटिसफोर लाबोबाय थागोन नोंथांमोननो जेसेबां हायो लाइक ट'खौ मिथिबाय शेयार खालामना हो लिंकखौ थ' बिदिब्ला नोंथांमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन जय हिन्द